सालाय सालाय जायो होननानै मिथिदा नै बेसेबां नै बिदि मावदों नै बेरा खादों नै दाखाल जाम्बानि जादों खामायना सानबाय गया खामबाय आरोखि ना नैयाव थखसेया 10 दाल बायदियानो बेरा खादों नै जोङो फंबायजों आंजों मावा सानदों दा नै नोंसिनिया बेसेबां गोरोंसिन आङो नाय नै पकड़ो ये हाँ चलो हम नोंसोर मावा सानदों दा माबायदि खायो नै नार्जारिया बेलबो गैबावानो गुनासो नै आयै इनिखासो लुसा दुंद्रा नै बेलबो गैबावालै नार्जारिनि गोरिब अबस्था गुनाजोंसो आइसा फामब्रबबाय खरसे फैसा बेग इयो फैसा बेग गयनि फैसा माबायदि खानांगौ मिथिगौ क्लास लाखादो आरे साफ्रेग्रा लादो नै इजों साफ्रेनो रोङा दा नोंसोरो मिस्थ्रि मावग्राफोरखौल' साफ्रेनो गोरों सानदों दा नै नाय माबायदि खागोन आं नै नाय हिनजाव गैयाला बिदि सोलोंना लानांगौलै बिमा बिफानि सायावल' बांद्राय आसा खालामनो नाङा जेरैहाय आदा एस जकिंआ माबायदि फोरोङो नोंसोरनो सिखाव दाखाव मोजां खामानि मावना सोलों हागौमानि खामाय होनदों दा बेरा मावदों नै आंबो बेखौहाय इदि लानांगौ आरोखि ना नै ओरै सोदो ओरै लादो ओरै साफ्रेदो आरोखि नै बांद्राय साफ्रेला नैबे जगोन आरोखि ना दाबो नैबे प्लासजोंहाय खेमसि बोदोंमोन खेमसिखौ लाबोआखिसै आं बुथुवा जाबाय प्लासजों ओरैल' खेबसे दोनै नुबाय बिदि खामानि नै थाक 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 नुबाय माबायदि मावनांगौ बिदि मावनांगौ आरोखि ना नै गुनाफ्रा फिसाखौ लानो नाङा एसे गेदेर नै बिदिखौ लानांगौ गेदेर नै बेयाव हाइजें गायना हालेवबाय आं नुखासिगोन बेखौ दहाय नुखाबाय नोंसोरो बै लांदाङानो हनै ट्रेक्टरजों बिदि मावनो सोलोंनांगौ सिखाव दाखाव गोलोमदै फसंना जा होनदों गोलोमदै फसंना जानाया बिराद गोथाव आरोखि ना बेखौ बैयावसो खानांसै माथो बोरमा हाबो गयफ्रा गायनानै आबादफ्रा मावनानै जोथोन लायाला मा मोननाय बेनिखायनो बेफोरखौ सोलोंना लानांगौ आरोखि ना माने बिमा बिफानि सायावल' बाइक दाबिलाय फैसा दाबिलाय बिदि जानो नाङा आरोखि ना गोलोमदै फसंना मावना जानांगौ गुनाफ्राबो लस जालै बिदि मावोब्लानो ग्रोबनि लाखाबाय बिजों साफ्रेबाय आरोखि ना नै बिदि आरोखि लस जाले आरोखि खिन्थु आं नोंसोरनो सेम्पोल देखायनि र' सेम्पोलनो खोथाथि खोथा नायना लादो नै बेखौ बिदिनो देखायनोसै बेखौ खाबायलायनो ना बेखौ ओरै खानानैहाय बे लुज बे बुस्थुआ ओरै खालामब्लानो टाइट जाखाबाय बांद्राय साफ्रेला मा जागोन नाय हागौ होननानै बांद्राय साफ्रेनो नाङा नै बिदि जगोन आरोखि नै ओंखायनो बांद्राय साफ्रेनो नाङा लिमिट दङ खेबथामावनो हागोन खेबसेया जयोला खेबनैयाव जहा जायोला नेक्स्टआव जयिनि खानो हागोन आरोखि ना नै बिदि खामानिखौबो सोलोंना लानांगौ दा टनटनानो बरिया नुबाय नायदो आंनि दिना हिनजाव लाला नै थाइजौफ्राबो गायना दोनखाबाय आं जानो सुमलि दङ दाबो नायनो हागोन सिगुन गायदों आं नै सिगुननि फैसाबो मोनगोन आं ओरैबो दङ बेयाव सुमलि फानना जाबाय आङो गोदो जोंनि बाबा गायनायनिमोन बाबानि उनाव मोनजाबाय आरोबाव आं गायनायनिबो गोबां मोनजाबाय आरोखि रेला सिगुन दङ इयावबो थाखासेयाव गैला हाफायजोबलाबायबाय दा नै सिगुन दालाय हाफायना होनोसै आं आरा लाबोनानै दोनफैखाबाय ओरैहाय नै बेरा हेबजोब्बाय ओरैहाय सेर गाम्बारि नङाब्ला माबा मोनसे नै थाइजौफ्रा फांनै बैयाव फांसे गोदैथार बे थाइजौआ ओरैबायदि मुसबुत गोथावना बे थाइजौआ मोदोमफ्रुलायो आरोखि ना नै दिनां देगला आं भिडिअ खालामगोन अब्ला जानो लुबैदोंला खबर हरब्लानो जाबाय गोसोखांनानै बिराद गोदै इयो मथा मथि दिन थांनायखौ जों मिन्थिखाया माने 5 बोसोरनि उनाव थायनो हागौ 5 बोसोरा सानबा
मास मोनबाल' हमना ला 3 मिनिट देरगोन जौगोन मोनजागोन आरोखि ना नै आरोबाव बेयाव बेरा खानानै ओरै गायबावनोसै ट्रेक्टर हाबनायनि लामा गेट बानायनांगौ माखासे खानांगौ खुन्थियालाय गायजोबखाबाय अलरेडि औवा बोयै लांनानै खानांगौ औवायालाय दाना रेडि दोनजोबखादों लारि लारि नो टेनसन आं दा देखायबावगासिनो दङ